335 सलार लाइट दङ बेखौ लांनानै बे लामायाव गारहैनानै सोर लाङोबा बिनि रिस्कखौ सोर लागोन बेनिखायनो आं दोनहैयाखै बेखौथ' आं हरबाय आरो बेनिफ्राय स्टुडेन्ट बाजार मोनसे दङ स्ट्रिट लाइट 335 बेखौ लांजोब्बाय बिसोरो हारिखौ मोनसे लामाजों मोजां थांनो साननानै थैसिम थैसिम खामानि मावबोबाय दा बेनि सायाव जे आंनो हारिनि गाज्रि जायोबा लोगोफोर मोनसे क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे भिडिअ सफैदों आंनावहाय साउथ गंयानि PCDC चेयारमेन बिथाङा दिनै मा जादों नङा होमबा बिनि सायाव मा खालामदों बा मानि थाखाय दिनै PCDC चेयारमेननिफ्राय एरख'नाय जादों बेखौ जों खोनासंनानै लानि थ' आं बुङोब्लाथ' दिनैहाय गोबां बाथ्रा गोबां खोथा ओंखारगोन नङा होमबा ओंखायनो बै बे साउथ गंयानि PCDC चेयारमेन नङा होमबा बिनिफ्रायनो जोङो एसे खोनासंनानै लानि लोगोसे जों गाबोननि दिनाव जोंनि XNDBफोर मा जानो थांगासिनो दं आरो जायफ्रा दिनैहाय गाबोनो थारैनो जोबथा साजाखौ मोनमारगोन ना 8 जन ग्रुपआ जों बेखौ गाबोननि समखौ जों नेनानै थानांसिगोन थ' बिदिब्ला जोङो बे PCDC चेयारमेना दिनै मा खोथा फोरमायदों आरो बिथांखौ मानि थाखाय एरख'नाय जाखो UPPL हान्जा दोलोनिफ्राय मा जाहोननि एरख'दों जों बेखौ एसे खोनासंनानै लानि हानायमानि जोबथायावहाय आङो गाबोन 18 तारिख जों बिनि सोमोन्दै जों XNDB सोद्रोमाफोरनि बारै सावरायनोखौ नाजागोन साउथ गंया BCDCआवहाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों दा बेखौ आं साफ्रोमबो मेम्बार आरो आंनि वार्कार बिथांमोनखौ लेंहरनानै मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बयनिसिमबो मिथिसार हरनो लुबैदों मानो होननानै बुङोबा आङो गोदो गोदायनिफ्रायनो बर' जाथिनि थाखाय भलन्टियार कर्सआव मावबोबाय आरो बर' हारिनि जारिमिनखौ लानानै बड'लेण्ड सोरजिनायनि मोनसे सिमांखौ लानानै आंबो नांथाबबोबाय थांनाय MP इलेक्सनावहाय जोंहा जयन्त बसुमतारी सारखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै मोनफ्रोमबो गामियाव मेम्बारफोरखौ लानानै मबिलाइज खालामदों दा बेबायदिनो आंनि माबायावहाय BCDCआव मोनफ्रोमबो सेन्टारावहाय जेनाखै आंजों लोगोसे गोबां माने दरंगाजुलिनिबो सासे एक्सपार्ट कमिटिनि फैनानै बेरायफादों आरो बेजों लोगोसे सेरफांगुरिनि सासे माधब सेबा कमिटिनि सासे प्रेसिडेन्ट बिथाङाबो बेरायफादों बिथांमोनानो मिथिजोबगोन दा आंनि फिल्डआ माबायदि दा बे खेथ्रआवहाय देरहानायनि उनाव आं जे चेयारमेन हिसाबै जों बयखौबो लेंहरनानै पार्टि ब्लकआव बेदर जानायनि मुङावहाय जोंखौ खावलायदोंमोन जे साफ्रोमबो चेयारमेना खाना जानायनि मुङावहाय एसे एसे डनेसनखौ खालामनांगौ आरो रायजो राजाफोरखौ गोजोन होनांगौ होननानै बिथोन हरदोंमोन बे समाव आङो राजि जादोंमोन खिन्थु आं सोंहरदोंमोन TCनावबो सोंहरदों आरो सासे चेयारमेन लोगोनावबो सोंहरदों खामानिया बबे मा फैसानि मुङाव मा होगोन बेखौ आङो क्लियार लाहरदोंमोन आरो फैसा बिगोमाबो सोंदोंमोन नों आं जे नोंनो एथ' हरगोन नोङो मा आंनो होगोन बेहाय सोंनाय फिननाय जालायनानै बिथांमोनहा एमजेम रिगाखौ गोजोननाय मोनाखै बेनि थाखाय आङो रांखौ माने जगायनो हायाखै दा बेवहाय आं सासेल' रायलायाखै ओरैहाय जोङो उथुम गाबानाव आं थांदों बेनावनो आं अखा थंब्लेट उन्दुनानै फैदों टेनसनजों आङो माने गासिबो साननाय मानि जायैयाव बेनावनो हर थाबोदों आरो फनजों आं कन्टेक्ट खालामदों बड'फोरनि बिफननावबो आं कन्टेक्ट खालामदों दरजय बिथांनावबो आं फन खालामदों माने फैसा गैया बेफोरबायदि होननायलाय जेरैबो जायैयाव आङो फुङाव सिखारनानै फैनानै न'आव बुंफैबाय हायाखिसै नोंथांमोनहा हायोबा खालामदो होननानै आङो बिथांमोननो फन खालामहरनाय जादों दा बेवहाय फन खालामहरनानै बिथांमोना सासे फैबाय फैनानै सोंफैबाय खामानिया बोरै जाखो ओमफ्राय आंथ' बुंबाय जायाखिसै दा बे समावहाय आंबो फैगोदानसो न'आव ओमफ्राय फिसालायाबो अखा थंब्लेट आं फैनाय जायाखिसै मानि थाखाय फैयाखै खबर मोनबाय अखानायैनो माने खाना जानायनि थाखाय फैसा हरनांगौ दा बेवहाय फिसालायाबो गरम जाबाय
न'खरावबो गरम जाबाय, बयनिबो न'खराव बिदि जाखायोखा। खिन्थु आं जे हरनो हायाखै, बे दायाव जे आंखौ बिदि गोबां बदनाम खालामबाय, आं बिनि सायाव बिराद दुखु मोननाय थादों। आरो फरायफुबाय थानाय गथ'खौ जे बिदि बदनाम खालामदों, बिनि थाखाय आं बिराद गोसोआव दुखु मोनदों। अब्लाबो आङो पार्टिखौ नागारनो सानाखै। गोजौनिफ्राय सोरबा सासेया आंखौ खबर लाबा हामगौ होननानै आं नेबाय थादोंमोन, नाथाय रावबो खबर लायाखै, फनबो फैयाखै। मेम्बारफोरनावबो रावबो फन फैयाखै, इन्टेलेक्सुवेलनावबो फन फैयाखै। दा माबोरैहाय बिदि आंखौ डिजार्भ खालामनो हाखो, बिनि सायाव आंनाव गाबखांनाय फैदों आरो आङो लामा नागिरनो गोनां जादों। खार'ना मा बे एसे एनै माने गोरोन्थिफोरखौ खेमा होनो हायै जाहोना मा जाथावगौ, बेयाव आं एसे दुखु मोनदों। आरो आं दासिमबो नेनानै दं, जाहाथे फैनानै गोजौनिफ्राय फैनानै मा जामारदों बेखौ खेबसेबाबो फैनानै जाहाथे रायजो राजाफोरजों लोगोसे मेम्बारफोरखौ लानानै मोजाङै मोजां सावरायजानो आं लुबैदों। आरो बेनिफ्राय आंखौ जे बुंदों अनेक माने सरकारनिफ्राय फैनाय जिनिसफोरखौ माने बियो रायजो राजाफोरनो बिलाया माया बेफोरबायदि। अफिसावहाय सियार आलमारि फैदोंमोन, बेखौ आङो अफिसा जानद्राय हिसाबै बे ओनसोलना बर्डार हिसाबै गोजानाव थांनो बानायलाय आं न'आवनो बे गोनां लेखाफोरखौ दोननो थाखाय आं आलमारिखौ दोनदों। आरो जुदि बिसोर दाबो आंखौ दोनै जानो लुगैदोंबा आं दोनैगोन, बाहाय आंहा जेबो प्रब्लेम गैया। मोनसे कम्पिउटार फैदों, कम्पिउटारखौथ' आङो आदित्यनो हरबाय, गावनो लाखिखादों संगे संगे। आरो मोनसेया जाहैबाय माइकआथ' बेनाव दंहैजोबसै दा आदित्यनावनो। आरो बेनिफ्राय सियारफ्राथ' सियार अफिसावनो दोनखादोंमोन। दा अफिसनिफ्राय आंबोथ' हारसिं कभार खालामनो हाया, अफिसियेलि बिराद खामानि थायो, जोबनो गैयै खामानि। दा रायजो राजाफोरनि खामानिखौसो मावनो ना बे सियारखौसो डिउटि खालामनो, बे बिथिङाव आं गासिबो सोरबिथिं खामानिखौ आं डिउटि लाजोबनो हाया। दा बेवहाय नांगौ जायोबा प्राइमारियाव ज' सावरायनानै सियारा बहा थांजोबखो बेखौ सावरायनो हागोन। ओमफ्राय दाख्लै दंमोन निउ इस्लामपुर टार्निंआवहाय मोनसे 335 सलार लाइट दङ, बेखौ लांनानै बे लामायाव गारहैनानै सोर लाङोबा बिनि रिक्सखौ सोर लागोन, बेनिखायनो आं दोनहैयाखै। बेखौ माने धालाय खालामनानै फाउन्डेसन खालामनांगौबा बाहाय 5,000सो थांगोन, बिनि खरसाखौ आं होनो हायिलाय आं लांनो हायाखै। महेन्द्रपुर कमिउनिटि हलाव मोनसे दङ हम सलार, बेखौथ' आं हरबाय। आरो बेनिफ्राय स्टुडेन्ट बाजार मोनसे दङ स्ट्रिट लाइट 335, बेखौ लांजोब्बाय बिसोरो, फाउन्डेसन खालामथ'वाखै। दा बिथांमोनहा गावसोर खालामनोसै होननानै लांदों। आरो बेनिफ्राय टेबोल चेयारखौथ' आं बुंखाबाय, आं बेखौ लांनानै दोनहैगोन, बाहाय आंहा जेबो प्रब्लेम गैया, आंनिबो नंखाया, आं रायजोनिखौ आं दोनहैगोन, डाइरेक्ट डिजल्भ खालामबाय। दा माबोरै खालामखो आं बेखौ बिराद गोसोआव दुखु मोनदों। दा आंथ' हास्थायो आंनि सायाव रायजो राजाफोर बिराद खामानि दं हिसाबै फोथायनायनि आंनि सायाव। दा बिथांमोनहा आंखौनो थाजानो लुगैयो। बेथ' प्राइमारिनि सायाव जाहैबाय। प्राइमारि आंनो फनबो हराखै आरो माने प्रब्लेमखौबो देखायाखै। खालि बै माने खाना जानायनि सायाव सावरायनायावहाय रायलायफैनाय, बेनिफ्रायनो आरो जेबो रावनिबो फन गैया। दा बिसोरो दिनैहाय ब्लकआवहाय मोनसे डिसिसन लादोंमोन जाहैबाय, मेम्बारफ्रा गासिबो थांजोबनांगौ। दा मेम्बारफ्राथ' बिसोरजों थाङा, पाब्लिकआ माने बयबो दुखु मोनजोब्बाय। आरो बेखौ जुदि नंखाय नुदोंबा फिल्डआव फैनानै पाब्लिकखौनो सोंनो हागोन। आंनि बिसिडिसिनि सिङावथ' गासै 17टा दङ, गासै 3 गामिजों मोनसे गामि हमदों आङो मेम्बारखौ। खिन्थु सावथालफ्रा 2 गामि एक्सट्रा फिसा फिसा दङ। दा बेखौ लानानै 18टा गामि जायो। दा बेवहाय बिसोरबो आंनि सायाव बिराद दुखु मोनदोंमोन। आङो सावथाल भाषाबो रोंगौ जाहैबाय, राभाबो रोंगौ। आरो थांनाय फैनाय हर सान बिसोरो आंखौ लेंहरो, रायलायो। डेभेलपनि सायाव बिसोर दाबो आंखौ हास्थायनानै दं। आंथ' फोसाबजानो लुगैयो, माने गोबाव समनिफ्राय आङो खस्थ' खालामबोनानै हारिखौ मोनसे लामाजों मोजां थांनो साननानै थैसोम खामानि मावबोबाय।
दा बिनि सायाव जे आंनो हारिनि गाज्रि जायोबा माथो दुखु मोनगोन।